दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला ABSU जोङो जथायहै दिनै जि राभा दिबस कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि जि 52थि थैनाय सान बे राभा दिबसखौ जोङो बेयाव खुंफुंदों आरो गिबियावनो आङो कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि सोरगोआरि जिउमा आरो बिथांनि महान आदर्शखौ आङो जेब्लाबो श्रद्धांजलि आरो मान बावो आनान गसाइनियाव आरज गाबदों अराय बिथाङा थांना थानाय सुबुं माहारिखौ बा बर' फिसाफोरखौ जाहाथे बोर सारस्रि हरो गुबैयै जोङो दिनैनि बे सानखौ जोंनि जिल्ला जोंनि दखराफ्राबो हाबाफारि लानो खुंफुंदों आरो बेयाव 15 सा जोंनि आसामनि बड'लेण्डनि गुबुन गुबुन हारिनि राभा बेंगलि बा सावन्ताल बर' गरखा आरो कच राजबंसि बा नाथ जगि सुत्रधर बे कमिउनिटिनि जायफोर गेदेमा सुबुंफोर जाय बिथांमोना समाजाव सोलोंथाइ बिथिङाव थुनलाइ बिथिङाव बा मेथाइ दामनाय देनाय बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जायफोरा मेजर कन्ट्रिबिउसन होदों आरो जायफोरनि गेजेरजों मोनसे ओनसोल मोनसे समाज मोनसे हारिया जौगानायनि लामाखौ नुदों थांना थानायनि मोनसे साहस मोनदों बिथां गेदेमा सा 15 बिथांमोनखौ लिंनानै दिनै जों मान बावगोन स्पेसियेल मोनसे जोङो फेलिसिटेसन होगोन आरो बिनि गेजेरजों समाजाव मोनसे अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय गोरोबलायनाय आरो जोंनि इउनिटिया श' जागोन आरो जायफोरा मान बावजानो गोनां जायफोरा मर्यादा होजानो गोनां जायफोरा बरायजानो गोनां बिथांखौ जोङो राइट टाइमाव राइट मोनसे रिकगनिसन होनांगौ बेनो जोंनि मोनसे थांखि आरो बेखायनो दिनै जों बिथांमोनखौ लिंहरदों दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै प्रफेसर अनिल कुमार बर' गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिथां सारखौ जों लिंदों आरो मिजिंथिदों जे बिष्णु राभानि जि आदर्शमोन जे गोग्लैसोनाय हारि माहारिखौ बोखांनाय बा जोंनि ट्राइबेल सन अफ दा सयल सुबुं माहारिनि गेजेराव जि मोनसे बिथाङा गणजागरन मोनसे सृष्टि खालामदोंमोन मेथाइनि गेजेरजों गावनि स्पिच आरो भाषणनि गेजेरजों रायजो राजानि खाथियाव थांनानै गामियाव ओनसोलाव थांनानै बिथाङा जि मोनसे मबिलाइजेसन खालामदोंमोन कमिउनिटि मोनसे जि सेन्सेसन मोनसे जावरिखांनाय लाबोदोंमोन बेनि गेजेरजों दिनै आसामाव थानाय इन्डिजिनियास ट्राइबेल आरो गुबुन गुबुन माहारिफ्रा थांना थानो थाखाय साहस मोनदों आरो बिष्णु राभानि जे महान आदर्शखौ लानानै ABSUआ खामानि मावलांगोन आरो बिष्णु राभानि जिखिनि मेथाइ बिथांनि जि मोनसे बाथ्राफोर दंमोन बेफोरखौ लानानै जोङो हाबा मावलांबा इयुन जोलैया निस्सय फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ जोंनि समाजखौ जौगाहोनायाव जोङो मजबुत मोनसे जाफुंसारनाय मोनगोन होननानै जोंहा गोसोआव गोथौयै फोथायनाय दङ। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।